라라라라 루루루루 라라라라 다우 간정 아비 간정 기능 가르 구등 gaya 하수는 가르 누누 gaya 응감 gaya kuga gaya nama hone mau beta Ang minsalai. Baiklah, maka bukan ane फैखोब्रा Sabar cik nong ang napa. मालानिफ्राय Mintia. आच्छा बारु थाइबानि लारु बे ब्रेकआप खालामनायखौ साननानैनो गोसोआ गाज्रि जादों नामाब्रा एमाव बेटा खोनासं नों सिख्लाफोर गोसो थोनो हागोनब्रा जेबो बादा गैया नाथाय मोनसे समावनो सानै साथाम सिख्ला गोसो थोबासो एसे दिगदार जागोन ना नोंहा बेनिखायनो हायोबा सासे सासेल' गोसो थोलै मोनसे समावनो सानै साथाम साब्रै साबा सिख्ला गोसो थोबा मेनेज खालामनो एसे दिगदार जागोन आरोना Apa? फिसालाखौ बिदि बोसोन होनो लाजिया नामाब्रा? आरे मोजां बोसोन होबाबो लानायाव गैखायाना दानि गथ'फोरा बेनिखायनो बांद्राय गाज्रियाव दा थांदों होननानै एसे खेंसालियैनो मोजांखौनो बुजायबायब्रा आरे नोङो खेबसे लागैनो दजन सिख्ला गोसो थोगोन गासैनोबो रिसार्च हरनांबा बेरायनो लांनांबा मम' जाहोनांबा फैसा नङा जानाय नङाना बेनिखायनो मोनसे समाव सासेल' सिख्ला गोसो थो नांगौबा बेलेग गोसो थोनो लुगैदोंबा ब्रेकआप खालामदो बास माबायदि गियान होयोब्रा आफा? आंनि सिखाव आयदाफोरखौ आं जानला मानला होआलै नों आंनि फिसाला जाबाय नालाय नोंनो होनांगौ जाबाय खोनासं एमाव बेटा फाल्थु फाल्था गोसो थोनो लुगैदोंबा सिख्लाफोरजों फ्लार्ट खालामनो लुगैदोंबा फाल्थु फाल्था गोसोनि सिख्लाफोरखौसो मोजां मोनदै मोजां मोजां गोसोनि सिख्लाफोरखौ गोसो थोनानै गारलाबायनाङा दुखु होलाबायनाङा आरोखि नङाबा पाप नाङो पाप आफा आं माबा मोनसे टेनसनाव दं नों माबा मोनसे बुंगासिनो दंलै आयला माथो टेनसन जालायखोब्रा नोंलाय टेनसना आंहासो जानांगौ आंहासो इलेक्सन बादायनांगौ आंनि खर'आसो दा गिलिर जानानै दङ अब्लाबो नोंनो बोसोन होबायब्रा दिनै आं बेसेबांबा खुसि नोङो हाफांनि फिसाजोखौ ब्रेकआप खालामबाय बिराद मोजां मोनबाय माने नों सिंगोल जाबायना बेनिखायनो नों सिंगोल जानायनि पार्टि होनोसै आङो लिंहरलाय नोमबैखौ लिंहर नोमथेखौ लिंहर जोंलारिमोनखौ लिंहर गासिखौबो लिंहरजोब मा जाबाय थायोब्रा नोंबो आं एसे टेनसन जानि अरे माव बेटा टेनसन जानानैलाय मा लाब मोननो टेनसन जाबा नोंहा जेबो लाब जाया उल्था खरसासो जायो मेलेमनि खरसा जायो देहानि खरसा जायो बेनिखायनो टेनसन दाला बेसेबां हायो जिंगा लाला होनबाय था आफा नों सिरि थागोन ना नों एसे सिरि थाबा मोजां जासिगौमोन आला नोंहा ब्रेकआप जादों दुखु जादों आं नोंखौ कम्पानिसो होफादोंब्रा आं नोंजों हेफाजाब होदों बेखौ नों बिदि बुंबाय नाङालै आफा आंनो नोंनि हेफाजाबखौ जेबो नङा एमाव बेटा फार्स्ट ब्रेकआपआ बिदिनो एसे गोसोखौ दुखु मोनहोयो लासै लासैनो गासिबो आदोर जालांजोबगोन नोंहा बिदि होननानै गावनि उदैयाव सिखाजों थुनानै थै ओंखारनानै लाबाय थाब्रा आफा सानफ्रामबो उदैयाव सिखाजों थुना लानानै सागागोन खोमा उनफोराव बा एग्जामफोरा माथो देनजारलै एमाव बेटा बिफाखौनो फोरोंलायनो हाग्रा जालायबाय फारसेथिं जोंना सासेयाबो सेंग्रा देलाय जाबाय मालाय देलायलु देलायलाल' मालाय दाउखा बेथाया मालाय दाउखानिफ्राय दाउबोनि महर लासिगोननो बेनिखायनो मालाय देलायलु देलायला नै फन फैदों हेलौ नै नोंहालाय माथो फैसाखौ बाहेरावनो दोनलांदों मानि फैसा आबे फैसा सुटकेसालाय नै सासेया क्रिम बायनो होननानै लाहां जागासिनो मानि फैसाब्रा आयो गावनि फैसाखौनो गाव मिन्थिया बे सुटकेस गोसोमाव फैसा दङ दा हा सुटकेसाव फैसा दङ मानि सुटकेसलाय र आं थांगासिनो माबार फै वाइला जामाइला मानि फैसा मायाव दोनब्रबनायब्रा आंलाय माथो गोसोआवनो गैया एमाव बेटा सोरनिबाफोर फैसा मोनफैदों नामा मा फैसा माबायदि फैसा मा गाबनि आइला नोंबो मिथिबावा होमबा ओइ न'आव माबा फैसा मोनलाबायदोंनो थाब गारिखौ दाब्रायनोसै आं आंनोबो फैसाखौ होदोब्रा पाउडार सुनो बायनो आं बाजै आंनोबो नांगौ हेयार स्पा खालामजानो दहाय नोमफाया फैग्रोथों नोमफाया फैग्रोआगौ माने जेबो दांनाङा नोंसोर बेबा इलेक्सननिसो फैसा ना मा रायजोनि खामानियाव नांगौ नामा बेबा उनावहाय दांलाबायनाङा दे नोंसोरो नोमफायाबो फैगासिनो दङनो आंलाय बारा बियाखैना आंलाय 200 थाखाल'सो बिदों दा बेखौनो होनो हाया आरो 1000 फैसा लाथ'बालाय माथो जायो आने लाख मानसि नामाब्रा 200 थाखा नोंहा 200 लाथो आं 1000 लानोसै सिखाव खावनाया गाज्रि खामानि माने उनाव पाप नांगोन ना सिखाव खावबा जेबो नङा उनाव होफिनगोन ना आच्छा बारा थाबोनो लारो अके सोर लोखिसारा मानसिया आंखौ बेफोरबायदि फाव फान्दायदों आं गारखाया बे मानसिखौ दंफाव नोंनि थाखाय आं उखिल लानानै फैबाय नों बांद्राय जिंगासि नांला जिंगासियाबा जागोन नामा दासिमबो मालायनि गाज्रि खामानि मावाखै मालायनि गाज्रि सानाखै ओमफ्राय आंहालाय मानो सिखाव साजायनानै बेवहाय थानांगौ बेबो नोंनि बिमाया मानसिया असे आंखौ सिखाव दायनिगिरि खालामबाय बेबा सोर सिखावा जोंहानावबा दोनहैदोंमोन नोंसानि फैसा बेगखौ बेनोथ'लै दाथ' बोरै मोनथिबावनो आंखौ जेलनिफ्राय माबार उदां खालाम आं बेवहाय थाबाय थानो हाला आरो आइ मोनाबा बिनानाव मोनाबा माबोरै दं बिसोरबो गासैबो थिगैनो दं दंफाव आं दङ ना नों सिखाव खावाखैबा आं नोंखौ जास्टिस होथारगोनब्रा र' फन फैदों हेलौ एन्टनिअ आदा नों बहा दं आंलाय बहा थानोब्रा दंलाबायो दे ओमफ्राय मामोन आइनि फैसाया गोमाफिनदोंमोन ना सुटकेसखौ मोनबाय बापावै फैसा बेगा गोमाफिनदोंमोन औ आदा दालाय बहा मोनखो आं GPS ट्रेकिं खालामनानै दोनखादोंमोन आदा फैसानि सुटकेसाव खालि फैसा खेबसे खावना लांनायखाय आङो उनावबो माबा मोनसे जानो हागौ होननानै फैसा सुटकेसाव आं ट्रेकिं लगायनानै दोनदोंमोन GPS दालाय बहा दं फैसा सुटकेसा अमा राजामोननाव मा अमा राजामोननाव ओइ लायथो बे अमा राजाया बारा थिग नङाब्रा र' आं थांगासिनो दंफाव फैसा सुटकेसखौ खावनानै लांफिनदोंमोननो दा अमा राजामोननावसो मोनबाय जाहैबाय आं अमा राजाखौ खबर लाहैनि
अमा राजा बे अमा राजाया फैसा खावनायखौ आं जेबो गोमोआखै आखलानो बेना सिखावखा बेखौबा हले गारनायाव गैयालै बे अमा राजानि थाखायसो नोंहासो जेल जानांबाय बेनिखायनो अमा राजाखौ एसे जारिहैनि मिसेस ब्रह्म नोंथाङा थाबैनो दुमफावखौ बख'नानै लांदो दे जागोन दे दुमफाव नुबायना सैथोआ जेब्लाबो देरहाखायो अमा राजायासो फैसा खावदोंमोन नुवाखै अमा राजाया नोंखौ फाव फान्दायनो लुगैनानै नोंनाव बेखौ दोनहैफ्लाबाय खोमा बिनि उनावहाय खारबाय सुजुग मोननानै गावहा खावफिनबाय दा फैसाखौ डेन्जार बुस्थुलै बे अमा राजाया डेन्जार बुस्थु दे दुमफाव आं थांनोसै बोरो थफिरामा आं दासो फन खालामदोंमोन आयै फैगासिनो दं होननानै बुंदों नै बिफा फैसाया सुटकेसाथ' अमा राजामोननि न'आवसो दङनो बे अमा राजामोननि न'आवल' बेरो थाहैखौ फैसा सुटकेसालाय सोरबाफोर खावनानै लाङाखै बे खारि हराव सोरबा खावनानै लांनायाबो बे अमा राजामोननि न'खरनिनो सोरबा जागोन दुमफाव ना मा होननानै बुङो बेहासो जेलाव थाहैनांबाय आं बायदि न'खराव फैनानै बे नंखाय सिख्ला दुमफावा मालाबाबो फैसा खावनो हाखाया बे अमा राजामोननिनो सोरबा न'खरनि मानसि जागोन ना आंनि दिलखौसो मिन्थिखुमाबाय बियो एलबार्टनि मुङाव वाइन शप खुलिना होनो नागिरनायखौनो मेगन सायाखै बे आं माथो बुंबावनो दा एन्ट'नि फिसा नों ट्रेकिं डिभाइसखौ लगायमारदोंमोन ना औ आफा दाखालिनि जाथायखौ नुनानै आङो दाखालिनो हरावनो सुटकेसाव आं ट्रेकिं डिभाइसखौ दोनखुमादों हा बिमा माबोरैथो फैसाया बेफोरबायदि गोमाफिनखो आङो सेक्रेटारियेट अफिसाव थांनायावनो गारिनिफ्रायनो सोरबा खावनानै लांदों फैसाखौ बे सिखावा नोजोर होबाय थाखादोंमोन खोमा फैसाखौ बे ड्राइभाराबो दरजा खेवनानै बाहेरायाव सिगारेट सोबैबाय थादोंमोननो बे सुजुगावनो फैसाखौ लानानै थांफिनाखै बे सिखावा आं खोनानायावथ' अमा राजाखौ बिराद सालु होननानै खोनाबायानो थाखायो आरो मानसियाबो सालुआनोखा होमबालाय बेनिनो सोरबा मानसि जागोन नङाबा बिसोरनि न'खरनि मानसि जागोन पुलिसखौ फन हरबायना हराखै एन्ट'निय' पुलिसखौ फन खालामबायना खालामाखै नोंलाय खालामबायमोन आयै नैबेयानो खोमा पुलिसा हाब माखौथो नायबाय थाबावखो गारिया दिहुनदो बिफा थौ नोंबो जागोन दे आसलथे जाहोना मा जामारदों आइनि फैसा सुटकेसखौ सोर नोजोर होगासिनो एमाव राजायाबोथ' मालाबाबो सिखाव खावनाय नङा आरो एमाव राजामोननि न'आव सोर बेफोरबायदि सिखाव खावथावग्रा मानसि दं आं जेबो बुजिना मोनला दालाय आंखौ दुखुथिया होननानै मुगैग्राया आंनो हांगारिखौ हरा होननानै बुंग्राफोरा दालाय मोनसिगोन मस्लाया अबेसे आं खिथेरखौ अमा राजानावसो लानो सानदोंमोन दाबा सिखावखौ सोरखौ हमगोनलाय एसे खनायाव थानानै नाहरबाय थानोसां नै पुलिस बाबुमोन बे फैसाखौ जों खावाखैहाय जोंहा बेफोरबायदि सिखाव खावग्रा रावबो गैया नाथाय बे फैसायाथ' क्लिअपेट्रानिसो बेनिखायनो जोङो नोंसोरनि न'खरनि साफ्रोमबो मानसिखौ एरेस्ट खालामनांगोन आयै मानोसै दहाय बिदि नङा आंना फिसाया फैगासिनो दसे नेथ'दो पुलिस इन्सपेक्टर नोंथां मा बेफोर जोंबो बेखौनो सानदों नोंथांनि न'आव बे फैसा सुटकेसा माबोरै थाफैखो मानि सुटकेस बेलाय क्लिअपेट्रानि सुटकेसा क्लिअपेट्रानि सुटकेसालाय जोंहानि न'आवलाय मा मोनफैखो आइम सरि सार नाथाय जों नोंसोरनि न'खरनि साफ्रोमबो सुबुंखौनो एरेस्ट खालामनांसिगोन मा आंनि न'खरनि साफ्रोम सुबुंखौनो मा खालामदों एरेस्ट खालामनो नै बे अमा राजा थासान्दियाव आंनि फिसाला फिसाजो आंनि न'खरनि गासैबो सुबुंखौनो दांनोनो मोननाय नङा मिथिबाय दासो जादों माखौ दांनो मोना आंनि फैसाखौ खावनानै जों सुथुर जानाया एसेबां गोरलै नङा औथ' आरो अमा राजा नोंनि आखलालाय मासि गाज्रिब्रा रायजोनिफ्राय फैसा जानानैबो थोआखै नामा आरो फैसा खावबावनो माबेनि फैसा खावदों होननानै बुंदोंलाय आला फैसा खावखो फैसा सिखावखौथ' मोनबायानो माथो नोंसोरलाय दुमफावा मालानिफ्राय फैसा खावग्रा दुमफावखौ साजायनोनो नोंसोर बा फैसा सुटकेसखौ दुमफावनि न'आव दोनहैब्रबलायदोंमोन नङा होमबा नोंसोरो आरो खाबु मोननाय लोगो लोगो फैसाखौ खावफिनबाय बिराद गोमोथाव माथो अमा राजा नोंनि आखला जोंहा रावबो फैसा खावाहाय आंगै नों जेबो होनथ'नाङा ओइ थबिराम मोनजायाबाबो मोनलोङाबाबो थैनानै थांगोन थेवबो बेफोरबायदि फैसा खावालै मिथिबाय आंनि न'खरनि मानसिफोरा रावबो सिखाव नङा सिखाव नङाबालाय बे फैसा सुटकेसालाय नोंसानावलाय बोरै मोनफैखो आंनि फिसालाया बे फैसा सुटकेसाव GPS ट्रेकिं लगायखाना दोननायखायसो मिथिबाय नङाबाथ' नोंसोर बे फैसाखौ लाखुमानानै मा खालामसिगौमोन इन्सपेक्टर हमनानै लाना थां बे अमा राजाखौनो लां जोंहा रावबो फैसा खावाखै आरो आफायाबो फैसा खावग्रा मानसि नंखाया नों मा बुजिनोलै एमाव राजा नोंसा नोंफानि आखलखौ उन्दैनिफ्राय नुबोनाय जोङो दाद बुरबक नों जेबो मिथिया ओइ अमा राजा बुरबक होननानै आंनि आफायाल' आंखौ रायनो मोन्थाय दं नों गैया लानानै थांदोलै पुलिस लानानै थांदो आच्छा आंहा इलेक्सन जासिगोनखाय नोंसोर आंखौ फाव फान्दायदो आंना इलेक्सनखाय नोंसोर आंखौ रायजोनि नोजोराव गाज्रि खालामनायदों नङा होमबा दे खालाम ओइ बे अमा राजा बयनोबो खर'आव बारखोग्राखौ एसेबां गोरलैनो गादबनो हायाब्रा इन्सपेक्टर नोंथां मा आंखौ एरेस्ट खालाममारनोसै नामा आंखौ निमाहा हो नोंथां आं मा खालामनो जों जोंनि डिउटिखौ मावनांगोन नाथाय आंथ' फैसाखौ खावाखैना बे फैसा बेखौ स्केन खालामदो फिंगारप्रिन्ट नायदोब्रा होमबानो मिथिगोन आं सिखाव खावमारदों ना खावमाराखै नों खावाखैबालाय जोंहानि न'नि फैसाया बोरै मोनफैनांगौ मा सोरबा दुथाङाबो होफैनो हागौ आंनि अपोजिसन पार्टिफोराबो सोरबा आंखौ नायनो बानाय मानसिफोराबो आंखौ इलेक्सनाव जेनथों होननानै
अब्लाबो नोंथाङा थानायाव थांनांगोन जोंजों थांगोन दे थांगोन जौ आच्छा एमाव बेटा हांग्रिमोन दे आं दसेनि उनावनो फैफिनगोन टेनसन लानाङा ओमफ्राय दाउस्रि देलायखौ कल खालामबानो जाबाय जागोन दे आफा जै फाव फान्दायनि मानसिखौ नागिरनानै मोनबायना बे फाव फान्दायनि मानसिखौ आं साजा होआब्रा नोंसोरखौसो साजा होगोन मिथिबाय थफिराम गोसोआव लाखि थौ थफिराम मानो बेफोरबायदि खालामखो जोंलाय मा खालामखो मानो फाव फान्दायखो थफिराम जों जेबो फाव फान्दायाखै थफिराम थौदो थफिराम जोंहानि आदाया सिखाव खावाखै नों मानो बुजिया आं नोंसोरखौ सिखाव सानाबाबो खिन्थु अमा राजाखौ आंहा एसे दाउट दङलै जुदि नोंसोरो सिखाव खावाखैबा अमा राजाया सिखाव खावाखैबा सैथोआ सानसेबाबो बाहेरायाव ओंखारगोन बेखौलाय नोंसोरलाय मानो टेनसन लादों लानाङा जेबो गाज्रि खामानि मावाखै आंनि जायगायाव नोंसोर थानायमोनब्लाबो नोंसोरबो बिदिनो खालामगौमोन मिथिबाय बेनिखायनो पुलिसखौ गावनि खामानिखौ मावनो हो बास माहाजोनजों माहाजोन माबायदि जुजिलायो नायनोसै जों दुखियाफोरा दाय मावाबाबो जों दुखियाफोरखौ गादबगोना बिसोरो माहाजोनजों माहाजोन माबायदि नांलायो माबायदि बुलायो नायनोसैलै फावगालिखौ खबर लाहैनांगौ आंहा बेस्रा फावगालियासो हमजाथारसिगौमोन नोंसोर जेबो साननाङा जुदि अमा राजाया खावाखैब्ला खावाखैसै आरो आयो नुबायना बे न'खराव मा मा जाबाय थायो नों टेनसन लानाङालै आफाया जेरैबाबो गबोखागोन ओमफ्राय मा होनदोंमोन नोंखौ फन खालामनो दाउस्रि देलायखौ आं फन खालामनि हेलौ आनै दाउस्रि देलाय मोनसे घटना जाबायना आयो बाला बिदिसो जाबाय आरो दाहाय जोंहा प्रेस कनफारेन्स दंथारो माने बेफोरबायदि गोमानानै थालायखो बेयो अमा राजायालाय माने जेलाव लांजालायसो दालाय आफाखौ सोरबा फाव फान्दायदों अन्नानै आनै नोङो आफाखौ बासायदोलाय फैसानि थाखायथ' बासायखानांसिगोन ना आरो नों जेबो टेनसन लानाङा नै आं निउसाव होनोसैनो अके एमाव राजा हायोबा नोङो फैबानो जाबाय आंनि अफिसाव दे जागोन दे आं थांगासिनो अके अमा राजाखौ बासायहैनांसिगोन गोसो गैयाबाबो अमा राजाया जेलाव थांबा आंनोलाय सोर फैसा होगोन बेनिखायनो अमा राजाखौनो बासायहैनांसिगोन आं बाथामैसा मा मा जाबाय थायो दसेनो हस्पिटालाव दसेनो जेलाव आयौ बालां नै बे थाम्फै देलायखौ आङो ओंखाम खुरनो खोन्थानाया आंहासो ओंखाम खुरनो फैलायबाय आयौ बाला ओंखामबो सङा ओंख्रिबो सङा ओंखामबो खुरनानै होआ बबेबा मोनसे खामानिखौथ' मावनो हायोहाय बाला बिगुरा बेसि जायाखैथ' बे साननैसो बिमा दाउस्रि देलायखौ सिनायाखै बियो थाम्फै देलाय मा बारखौ गाबज्रिबाय थायो आयौ बाला मा बारखौ गाबज्रिबाय थायोसो होनलायथारदों आरो नोङो गावनि बिमाखौनो हा नोंनि खुगाया एसेबां गाज्रि जाथारबाय नालायथि होमबालाय मानोसो नङै थाम्फै देलाय बुंबाय थायो सथां फाख्रि खोनासं नोङो नोमाखौ सिनायाखै नोमा दाउस्रि देलायखौ अनोबा बिराद मोजां अनोबा बिराद गाज्रि अनो मिथिबायना आरो आं नोंखौ बायदिसिनासो खोनाबावदों मालायनि बयफ्रेन्ड सेख'ग्रासो नोमाथि नोंलाय नङा माथि नोंनालाय सोर खोन्थायो नोंसा नोमाया ओरैनो जार्नालिस्ट जायाखै मिथिबाय नोंहा टेलेन्ट गैया आरो गाव सेंग्रा गोसो थोनो मालायनि बयफ्रेन्ड सेख'लाबायनाय बेलाय लाजिया मालायनि बयफ्रेन्ड सेख'नो आङो आंनिबो बयफ्रेन्ड सेख'आखै माला बे लेखिसारा गथ'खौ मालाबा गाज्रिनो बुगोन आं दिनै बुथ'ला र' अमा राजानि खामानिखौ मावनानै लाग्रोनि बाल बे अमा राजायाबो मा जाबाय थायो ओजों इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो गेदेर सेंग्राया फाप मावनायफोरासो दायो मोनसे जागासिनो खोमा बाला फिसा रागाबोजोंनो ओंखारो अननोबो ओंखारो बे खुलुखिनाया अमा राजाखौ आच्छा बार' थाइबानि लारु नोंसोरथ' आंखौ दाय गैयाबाबो हमनानै लाबोबायलै नोंसोरनाव मा फोरमान दङ आंनो खावथारदों होननानै हा मा थिक बे थफिरामाबो आंनि न'आव दोनहैनो हागौ आं सरि सार नोंथांनि न'आव फैसा सुटकेसखौ मोननायखायसो जोङो नोंथांखौ लानानै फैनांदों बे फैसा बेगा नोंसानि न'आव थानायमोनबालाय नोंसानि न'आव आच्छा बार' थाइबानि लारु नोंसोरनिबो दाय गैया दे अब्लाबो आंखौ बेफोरबायदि लाबोनाया लासिंसिं जादोंब्रा बेनिखायनो आं नोंसोरखौबो गारा समाल' फैथों आरो थाब इनभेस्टिगेसन खालाम आंहा बेवहाय थाबाय थानो सम गैया जागोन दे सार साला गाज्रि ग्रहआ खर'आव नांगासिनो नामाब्रा मोनसे जागासिनो दङलै आं पुलिसजों हमजानायखौ बिराद रागा जोंबायलै अजा बोराय सासे नागिरनांसिगोन पार्सनेल अजा बोराय लानांसिगोन दिनै मा खालामबा मा जागोन गाबोन मा खालामबा मा जागोन बेफोरखौ नायखांबाय थानानैसो खामानि मावसिगोन आङो साउथ इन्डियानि फिल्मफोरनि बायदि बे गुन्दाफोरा बे मन्थ्रिफोरा अजा लाफाबाय थायोना पण्डित एस्ट्रलजार थिग बिदिनो आंबो लाफाबाय थानांसिगोन बेबायदि नागिरना होनायाव बिखुनजोआ खम हागोनलै बिखुनजोखौ खबर लानांसिगोन आच्छा बार' थाइबानि लारु बे थफिरामनि न'खरनि खान्दाना इसिबां गोहो जाबायना आंखौ बेफोरबायदि खालामनो गारा इलेक्सनाल' खेबसे देरहाथोंना बे थफिरामनि न'खरखौ बमा उरायहोजोबगोन आं बमा
साला इनकाम टेक्सखौ ओरैबायदि हमग्लुंहोजोबगोन ना ब्लेक मानि दङ होननानै अबेनि इसिबां गुरलाब गुथाब फैसा दङब्रा बिसानावला बे क्लिअपेट्रालाय अबेनि इसिबां फैसा मोनदोंलै आंनावनो इसिबां फैसा गैबावा बे क्लिअपेट्रानावसो इसिबां फैसा दं बेनिखायनो इलेक्सनावल' देरहागोरथोंना इनकाम टेक्सखौ ओरैबायदि बारायहोगोन आरो इनकाम टेक्सनि मुङै ओरैबायदि फैसा लायगोन आं बेनि न'आव आंनो थांगोन ब्लेक मानि आरजिनाय होननानै सेस जेलाव दोनहैजोबगोन आं बिसोरखौ बे अमा राजाखौ सिनायाखै बिसोरो वेट अन वाच बे अमा राजाया अमानि पावारखौ बाहायथ'वाखैथ' बेनिखायनो बिराद मानसिफोरा आंखौ आन्दा जानानै दङ होननानै सानदों र' बे थावा थफिराम इलेक्सनावल' देरहागोरथों आं गवा नोंसोरो साफा गवा आंनि बिखुनजोनि न'आ मासे मोजांलै हरसेसो आलासि जानो मोननायमोनब्ला बिराद मोजां जागौमोन बेथ' नेवलासो मा नाहरबाय थादों बेलाय जोंहानावलाय नेवला नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबायलै बहा थांदोंमोन नोंलाय बैसागु सोलोंहैनो बैसागु सोलोंनो औ ओमफ्राय नोंलाय जोंहानि गेटआवलाय मा मोनबाय थादों माबाफोर नांगौमोन नामा आंनालाय जेबो नाङालै नोंखौ नायनो फैदोंमोन माथो नोंसानाव सिखाव हाबदोंमालाय दाखालि सिखाव हाबदोंमोन मोजाङै थालै फाग्लि आंहालाय गिनाय मोनो माखौ गिनाय मोनो माने नोंसानि न'आव सिखाव हाबदोंमोन ना बेखौनो खोनानानै फैदों आं आरो फाग्लिखौ एसे मोजाङै था होनदों फाग्लि न' सिङाव थां मा नाम नोंना आंनि मुंखौ नेवला होननानै बुङो नोंखौ आं मालाबा नुबायानो थायो बबे गामिनि नोंलाय ओमफ्राय दैमा बारनाय गामिनि ओमफ्राय मा मोनफैदों जोंहानाव आं सिखाव फैनायखायसो खबर लानो फैदोंमोन सोरनि लोगो नोंलाय आं दुलुरनि लोगो जोंहानि न'आव बेफोरबायदि नायखंख्रि फैनाङा दै नायखंख्रिया आं सिखाव हाबफैनायखायसो दाखालि बेखौसो खबर लानो फैदोंमन खबर लाफैनाङा सोर सिखाव हाबदों हाबाखै जोंहा ताल लाजोबखागोन आरो आं हले रावखौ फोथायाहाय मा थिक नोंसो सिखाव खोमा आं सिखाव नङालै दानि जुगाव रावखौ फोथायजायाहाय आरो नोंनि मोखांखौ नुनायावनो सिखाव बायदि नुयो सिखाव बायदि नुवाबा आं सिखाव नङालै मा जादों हापां नैबे गथ'खौनो आरोहाय जों गामियाव नुफेराखै माफेराखै बेखौनो बुंदों आं जोंहानि गेटआवलाय मा नायबाय थादों होननानै आं दाखालि सिखाव हाबफैनायखौसो खबर लानो फैदोंमोनलै खबर लानो फैनाङा मा सिखाव खावनो फैदों नामा माब्रै सिखाव खावबा मा जागोन लामा नायनो फैदों नामा सीसीटीवी केमेरा लगायजोब्बाय जोंहा दा सिखाव खावनो फैयाखैलै आं सिखाव खावा हापां हामा मानसिखौ बिदि बुंनो मा नायबाय थाखो थांदो जागोन दे आं फैबाय खुलुमबाय गोजोन्थों मा जातनि गथ' बेलाय हापां मा जायखौनो बेखौनो सिखाव सानलाबायो नोंलाय माथो गासिखौबो दाउट खालामजोबनांगौहाय न'नि मानसिनि अनगा मालाबा न'नि मानसियाबो सिखाव जायो आरो जानायालाय दाथ' जोंहानाव फैसा दोनफैलायनाया दाखालि सोर मोनबा बेबा दुमफावसो हमनानै लांजाबाय आंथ' बे गथ'खौनो सानदों बे थफिरानिफ्राय फैसा खावनानै जोंहानि न'आवसो दोनफैयाखैथ' मा गोदाव सोराव सानलाबायोलै माथिखाय आंनि गोसोआ खोन्थादों ओमफ्राय मा जाखो दुमफावनि खबरा दुमफावा सिखाव खावाखैनो अमा राजाखौसो मोनलायबाय अमा राजाखौसो मोनलायबाय मा जालायखो बे अमा राजायाबा फैसानि बेगखौ अमा राजामोननि न'आवसो मोनबायनो आहा बेखौनो आंखौसो रायफैलायो आरोना दाखालि फन खालामना सोंनायाव आं थिगखौनो सोंखादों बे एमाव राजानो खावदों खोमा होननानै बुंनायाव आंखौ रायफैलायो आरो बिफा फिसाला फैनानै आला जेलाव थांना रायफिनसै नामा मा नांलायनो जाबाय थायोब्रा हापां मोनसे बाथ्रा खोन्थाजायालै नोंजों माथोहाय आंखौ दाखालि बायदिसिना बुंफैदोंमोन माथो थाङै थुङै दा माथो गावहासो दाय हमजाफिनलायबाय बे अमा राजाया अमा राजाया खावमारदोंना खावमाराखैब्ला फैसाखौ थिगबो गैयाहाय अमा राजाजों ना सोरबासो फाव फाननायदों बेखौ दहायनि फैनाय नेवलायासो सिखाव नङाथ' माथिगाय बेनो जागोन खोमा बाला फैसायाबा बेसेमोनथाय अबेसे बे गथ'आ खावनानै अमा राजामोननावलाय मारै दोनहैनांगौ मानो दोनहैनांगौ गोसोआव फैबाय दाखालि अमा राजानि बडियाव दङमोन ना अब्ला बियो बिनि फिसाजोखौ बिनो फैदोंमोन बेखौसो मोनिनि बेखौसो माबा माबि साननानै खिथेर लाखो ना माखो बेलाय माइसो सानखाय सानैसानै खर'आनो साजोबसिगोन आंना बिराद खर' साबाय दे आंना बायदिसिना सानै रायजोफोर खर'खौ एसे थान्दा खालामहैनि अब्लासिम भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाय बाय गुड नाइट